दं जोंखौ जेबो आदेश लाफैयाखै इउपिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै बिपिएफनिफ्रायबो लाफैयाखै जोंखौ बै समनि बिपिएफनि आमोलनिफ्रायनो जोंखौ मुसारि साथाजों जोंखौ राजनिति गेलेबोबाय थादों पाब्लिकखौ जोंखौ सिखारखो खालामबोबाय थादों दिनैबो एखे धरननि बे इउपिपिएल सरकारावबो बेबायदि राजनितिया फैगोन नामा बेसेबां खस्थ' मोनखो दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालबो दं बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों बोजोंनिफ्राय फैदों बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै बिसोरखौ मानो थाङाखै जोङो बेवहाय बन सहि होदों जोङो बेहाय होसोदावदों जों थै गारदों बिसोरो थानो मोनदों जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै जोङो जिउ गारदों बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों दिनै सावथालफोरा थैयाखै बिसोरखौ होआखै जों बर'खौ मानो होदों सिगाङावनो आं सरकारनिसिम खावलायग्रोनोसो सानो बेनो जोंनि जायगायाव जों रायजो राजाखौ सरकारा मानो सिखार खालामबाय थायो आं बेखौसो बुंनो लुबैयो जोंखौ मानो सिखार खालामो राजा लामायाव जोंखौ लानानै ट्रेन लामा राजा लामायाव जोंखौ रानहोहैदों बिसोर बै समाव बर'लेण्ड नांगौ हिसाबै बर'लेण्डनि सार्थआव जोंखौ बिजि फिसा हाजिराव खालामहैदों जोंनिफ्राय थै टिप सुइ लादों जों होदों दिनै जोंखौहाय बर'लेण्डआव जों नांगौ होननानै होसोखायनायखौ जोंनि बेसेनखौ जोंखौ दोनाखै बर' लिडारफ्रा जोंखौसो उल्थायै जोंखौ सिखार खालामनानै दिनै एबेसन खालामहोदों जोङो थैयो थाङो जों जेबो बुजिया हायोब्ला जोंनि रावखौ सहायनो हाब्ला आर्मि पुलिस लाबोनानै जोंखौ गावथारफै होनब्लाबो जों बाव थैनो गोसो दं जों बाव थैनो गोसो दं जोंनि टिप सुइ होखादोंब्ला जों बर'लेण्ड नांगौ होननानै काजलगावआव जोंखौ रायजो राजा लिंलांनानै जोंखौ टिप सुइ होदों थैनि सुइ होदों होमब्ला जों बेहाय थैगोन जों बिखा फोरदांनानै बुङो बर' लिडारफोरा माब्लाबाबो गोरोबाब्ला बर'नि गेजेराव दाङाबाजि होसोलायनाया मालाबाबो जोबनो थांनाय नङा आरो बुङो आङो खावलायो इउटुबारफोरखौबो बर' लिडारफोरखौ मालाबा ज' जानायनि खोथा फंसेबो बुङा बेनिखायनो आं खावलायदों इउटुबारफोरखौ बर' लिडारफोरखौ ज' जानांगौ आरो बिसोरनि संमिलनखौ जों नुनांगौ नङाब्ला बर'नि गेजेराव बेबायदि दाङाबाजि एबेसन खालामनाय होखारनाय सोरखौबा सिखार खालामनाया बर'नि लिडाराव जाबाय थागोन आरो उग्रपन्थीयाबो ओंखारबाय थागोन उग्रपन्थी ओंखारबावनांगौब्ला बिनि दायनिगिरिया बर' लिडारफोरनाव जागोन बेनो आंनि बुंनांगौआ बेनो एसेनोसै गलगथा हिसाबै 35 घर आरो 2 नं खालबारि हिसाबै 52 घर आरो बिनिफ्राय धोरोमसालिखौ सिफायनाया गंब्रै धोरोमसालिखौ जोङो ओरैनो लुखाङा जोंनि न'खौ सिफायबाय जों बेखौ जों जथेस्थ' सानोमोन खिन्थु धोरोमसालिखौ सिफायनायखौ जों बेखौ दुखु मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोङो थाङोबा धोरोमसालिया जोंजों थांफायो हा जोंनो नांगौबा जों बोखांना थांगौमोन बेखौ सरकारा मानो सिफायखो बबेबा बाथौ धोरोम मन्दिरब्लाबो बे धोरोमसालिखौ सिफायनाया बेखौ जों दुखु मोनो जिखि धोरोमानो जाया मानो जोङो बेवहाय बिटिआर सरकारनि थाखाय जोङो बियो बेवहाय जोङो आसाम सरकारनि थाखाय बियो बेवहाय जोङो इन्डियान सरकारनि थाखाय बियो जेनेबा देशा मोजां जायो आसाम सरकारा मोजां जायो बिटिआर सरकारा मोजां जायो जोङो जेनेबा बर' लिडारफ्रा मोजाङै दैदेनलाङो जों बेनि थाखाय जों बे मन्दिराव जों बियोमोन बेखौ सिफायनायनि थाखाय जों बिराद दुखु मोनदों दा जोंहा जोबोद खहा जादों बे मन्दिरखौ लुखांफिननो थाखाय जोंहा जेबो गैया अन्नानै आं खावलायो बर' लिडारफोरखौ दानि सरकारखौ जोंनि बे मन्दिरखौ लुखांनायाव जेन मदद होयो आरो जोङो जे बायला जिला जाजोब्बाय जोंनि न' बांफ्रा जोङो बिजि फिसा बेबायदि हाजिराव उन्दैफोरखौ लानानै बे नेहेर समाव गुसु समाव जों बोरै थागोन जोंनो तिरपाल बा थिं माबा मोनसे बेबस्था खालामना होफैनांगौ दिनै मोनबेसे संगठन दं जोंखौ जेबो आदेश लाफैयाखै इउपिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै बिपिएफनिफ्रायबो लाफैयाखै जोंखौ बै समनि बिपिएफनि आमोलनिफ्रायनो जोंखौ मुसारि साथाजों जोंखौ राजनिति गेलेबोबाय थादों पाब्लिकखौ जोंखौ सिखारखो खालामबोबाय थादों दिनैबो एखे धरननि बे इउपिपिएल सरकारावबो बेबायदि राजनितिया फैगोन नामा जोंनो बेखौसो नांगौ दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै मोनायाव जोङो बुहुद खस्थ'यै थाबाय जोङो एरसो एरला जों थाबाय गिजि गिला प्लास्टिकफोरखौ जों खोंनानै थाबाय जोङो बुङो बे उन्दैफोरखौ जों लानाय एसे गोसोआव जों गजबना लानांगौआव जों बेसेबां खस्थ' मोनखो दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालबो दं बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों बोजोंनिफ्राय फैदों बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै बिसोरखौ मानो थाङाखै जोङो बेवहाय बन सहि होदों जोङो बेहाय होसोदावदों जों थै गारदों बिसोरो थानो मोनदों जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै
जोङो जिउ गारदों बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों दिनै सावथालफोरा थैयाखै बिसोरखौ होआखै जों बर'खौ मानो होदों जोङो बेहाय जिउ होगोन जों बेहाय बिखा फोरदांना जोङो थागोन जोङो जों बर' हिसाबै जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंनि ट्राइबेल जायगायाव जों थागोन बेनिफ्राय जों मालाबाबो जों दोरोदनाय नङा जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैदों जों दिखियाजुलि दं अरुणाचलनि दं गुफुरनि दं सनितपुरनि दं दै खुरखा जानानै फैदों सोरबा जोंनि बेयावनो चिरांनि दं क'क्राझारनि दं गसाइगावनि दं सोरबा हा गैयि मानसिफ्रासो फैदों रावबो हा गोनां मानसियाबो फैयाखै रावबो बिजनेसमेन रावबो कन्ट्रेक्टारफोरा बेहाय फैयाखै गैयि मानसि गरिब दुखियाफोरासो बाव फैदों सोरबा बिपिएफनि लं लेम होग्रायाबो बिरि थसेबो मोनजोबाखै सोरबा इउपिपि लं लेम होग्रायाबो बिरि मुथासेबो मोनाखै दिनै जोङो बेबायदि दुखिया मानसियासो बे जायगायाव फैदों बेनो बे हाखौ जोंनो नांगौ जोङो मानोना जों बन सहि होनाय हिसाबै जोंनो नांगौ जोंखौ मानो होनब्ला जोंखौ जुदि जोंखौ नाङामोनब्ला जोंखौ मानो रेल लामा जोंनि राजा लामायाव जोंखौ मानो लांनानै फोरानहैया बै समाव 17 बोसोर सरखार सालायनायाव जों हाजिहाराव जोङो बरेलेण्ड नांगौ होननानै जोङो गाबख्रावहैदों बेवहाय जोङो राव सरखारनिफ्राय दै गरदसे मोनलोङाखै बिजेपिआ राननानै फैदों जों अब्ला दिनै जोंखौ मोननैबो सरकारा जोंखौ मानो सिखार खालामो बिपिबाबो जोंखौ सिखार खालामो इउपिपिलाबो आरो जोंखौ सिखार खालामबावदों रायजो राजाखौ मानो जोंनो बेखौसो नांगौ जों मानि थाखाय बिसोरनि थाखाय मै अमा जाखो दाउ अमा जाखो जों बिसोरनो सिखार खालामजानो बेनिखायनो आङो खावलायदों मोनसे जोंहा बेबायदि गोदाव सोराव जाबाय जोंनो बबेबा दोलोनिफ्राय जोंनो माबा मोनसे सहाय होफैयोब्ला जों गोजोननाय मोनगौ बेनो आंनि बुंनांगौआ गोजोन